लाब गैला नोंसोरो नागिरबाय थानानै लाब गैला रेशमाखौ आंसो लाबोना दोनफैबाय मा बियो जोंनि जुलिया जानानै थांबाय आरोना। गिबि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। दायोथ' लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों दासिमबो बे मोनसे बाथ्राखौहाय खोनाबाय थादों आरोना लोगोफोर। बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबासो मोनथिगोन, नङाब्ला मोनथिनाय नङा, जेबो हमदांनो हानाय नङा आरोना लोगोफोर। बिदिब्ला आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै लोगोफोर। नोंथांमोना जानो हागौ बै थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो आरो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ, नङा होमब्ला आं दायो नोंथांनि सेरावहाय मा भिडिअ लाना फैदों। रसमा ब्रह्मनि खेंफोरथि आरोना लोगोफोर। बिथाङा गोदान हासबेन्डजों बा सेकेन्ड हासबेन्डजों हाबा जाहैबाय, बेफोरबायदि मोनसे बाथ्राखौहाय दिनै ससियेल मिडियायाव बिथांमोना बानसावनानै लादों आरोना लोगोफोर। बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नाय, अब्लासो बुजि मोनगोन थारैनो रसमा ब्रह्म सिस्टाराहाय दिनैनि दिनाव गुबुनजों हाबा जाहैमारबाय नामा, नङा होमब्ला लोगोफोर। नायलांदो बिदिब्ला। जों खोनादोंमोन ना, रसिमा ब्रह्म बिथाङा खारबाय, ससियेल मिडियायाव जों अनेक खोनादोंमोन ना। दा बिथाङा गोदान हाबा जाबाय, गोदान हौवा लाबाय, सेकेन्ड मेरिज जाबाय। जों दा ससियेल मिडियायाव नुदों। नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा बिथांनि फिसायनि, सेकेन्ड फिसायनि माखासे बिबुंथि होनाय आरो खेंफोरथि होनाय, जाहाथे गावसोरखौ आरो खबरबो दालासै, दा नागिरसै होननाय। A few moments later. लाब गैला नोंसोरो नागिरबाय थानानै लाब गैला रेशमाखौ आंसो लाबोना दोनफैबाय। नुवाखै नोंसोर नुवाखै? फेसबुकआव पस्ट होनानै लाब गैला, भिडिअ बानायनानै लाब गैला। आंनो लाबोबाय, बेखौनो खोन्थानो होननानै फैबाय आरो आं दसे। आं लाबोमारबाय, आं थगायाखै आरो इदिटबो नङा बियो। जोंनि जुलिया जानानै थांबाय आरोना। गाज्रि मोननांला रायजो राजाफोर, आं रेशमाखौ लानाय जाबाय। रेशमायाबो अननानै ससियेल मिडियायाव खेबसे नुजानानै नोंथाङाबो फिसायनि सायाव माखासे बिबुंथि होबानो जाबाय दे। नायगिरिफ्रा बयबो लुबैदों रेशमा नोंथांनि माखासे खेंफोरथि होनायखौ खोनासंनो। दा नोंथांमोना हाबा जाहैबाय मोजाङै रायजो जालायदो। आरो माथो होनबावनो जोंलाय, नङा होमबा? दा नेक्स्ट बार जाहाथे आरो बिदि खारफिननाय खोनाबावोब्ला जों हले ओरैनो थानाय नङा। लोगोफोर बेनोमोन भिडिअआ। निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय रसमा ब्रह्म सिस्टाराहाय हाबा जाहैमारदोंना माराखै, नङा होमब्ला लोगोफोर। बिथाङानो गावनो जिहेतु गुवारै बुंफोरनानै लाबाय, खेंफोरथिखौ होलांबाय, नङा होमब्ला लोगोफोर। नंगौ थारैनो गोबां जोंनि ससियेल मिडियायावहाय गोबां जोंनि सुबुंफोराहाय नोंथांखौ मोजां मोनोमोन बा नायनो इन्टारेस्टिं नाङोमोन नोंथांनि कमेडियान खालामनायखौ। बेखौनो लानानै दिनै गोबां सुबुङाहाय नोंथांखौ दिनै ससियेल मिडियायाव फैजानो लुबैदों। बबेयाव दङ, मा खालामहैदों, थारैनो हाबा जाहैमारदोंना माराखै। आरो दायो नैबे जिहेतु फंबाय सासेया जे बेफोरबायदि ससियेल मिडियायाव फैनानै आं हाबा खालामबाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों, बियो रियेल ना फेक मार, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर। थारैनो बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय, जाहाथे बयबो सुबुङानो मोनथियो। बिथांखौ मोजां मोननाय, बिथांनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोननाय, बिथांनि गासै फाव फेसनफोरखौ गाहाम मोननाय सुबुंफोरा दिनैसिमबो बिथांखौ हास्थायबाय दङ, बबेयाव दङ बबेयाव गैया। जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांखौ सोंखारिथिंबाय थादों आरोना लोगोफोर। जेना जा, आरो आं बांद्राय गोबाव बुंनानै भिडिअखौहाय फोलावनो सानाखै। नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनिफ्राय माबा मोनसे गोनां गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेरावहाय आं निमाहा बिबाय। बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो। आरो जोबथारनायावहाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट्स भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच। आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।